Hey guys, good morning. আজি আৰু বেছি ডাঙৰ হৈছে দেখিছা না खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बे सुमि बर' ना मा जाखो नङा होनबा बेयो हारसा सेंग्राजों हाबा जादों नङा होनबा दा बिथांनि गुस्थिखौ लानानै दासान्दि ससियेल मिडियायाव बिराद भाइरेल जागासिनो गुस्थिया ओरै गब जानाय नोंथांमोना दहाय ससे भिडिअ नुखाबाय ओमफ्राय बेराफारसेथिं नोंथांमोना नैबे स्क्रिनाव फट' होदों लोगोफोर बे फट'नि बागैबो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय दासान्दि बे सिख्लानि फट'खौ लानानै जोंनि जेसेबां माने फेसबुकफोर दङ नङा होनबा गोबां बर'फोरानो सिख्लायानो जा सेंग्रायानो जा ओमफ्राय बे फट'खौ लानानै गोबां कनफिउस दं ओमफ्राय गाज्रि माने नुथाय आरो जेनेबा बे फट'आ ओमफ्राय गाज्रि भिडिअ'मोन खोमा बेखौ जों दासान्दि नुनो मोनगासिनो फेसबुकआव बे भिडिअ'खौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नायोबा जोबोर गाज्रि लिरनाय दङ ओमफ्राय बे मानसिया सोर बेफोर सोंनाय नुगासिनो सोर बर' सिख्ला ना सोर सिख्ला नङा होनबा गोबाङानो कनफिउस दं दाबो ओमफ्राय बे भिडिअ'आ खेबसे आलुआवबो बानायदोंमोन माबा फान्थाव लानाय माबा लानाय बेफोरबायदि नङा होनबा दा जोबोर मुगैथाव आरो लासिंसिं बे सिख्लाया नङा होनबा दिनै ससियेल मिडियायाव भाइरेल जादों ओमफ्राय दा बे फट'आ ओरैबायदि गाज्रि नङा होनबा बे भिडिअ'खौ गोबां मानसियानो बिहरदों आंनोबो हर नङा होनबा दा बेफोरबायदि मानो खालामनांगौमोन होनबा लासिंसिं ओमफ्राय लोगोसे आं दा बेखौ बुंनो सानदों जिहेतु पिंकि बसुमतारीखौ लानानै दिनै जिहेतु मिस इउनिभार्सआव जिहेतु भट सोलिगासिनो होनबा दा भट सोलिदोंना सोलियाखै आंबो हमनो मोनस्लाबाखै ओमफ्राय बिथांखौ दाख्लै मोनसे बाथ्रा बुंनायनिफ्रायनो दा गोबां मानसिफ्रानो दा गुबुन हारिखौ जायफोर हाबा लादों बिसोरनि बागै गोबां बाथ्रा दावराव दावसि जागासिनो ट्रेन्डिं सोलिगासिनो माने गुबुन हौवाजों हाबा जानाय माबा जानाय हारसा हौवाजों हाबा जानाय रावनोबो माने भट दाहो गुबुन हौवा हारिजों हाबा जानाय सिख्लाफोरखौ नङा होनबा दा गुबुन हारिजों जागोन बा जागोन नङा होनबा बेफोरबायदि बर' हारिनि सिनायथि थाया माबा थाया बेफोरबायदि गोबां भाइरेल जागासिनो दासान्दि ओमफ्राय दा बिदिनो जाय गुबुन हारिजों हाबा जागोन बा जानो थांगासिनो बेफोरबायदि गोबां दावराव दावसि दासिमबो जोबनो थाङाखै दा बेफोरखौ एक्सुवेलि स्टप खालामनांगौ माने गोदान बेफोरबायदि फट'फोर भाइरेल जागासिनो माने बेबो माने हारसा हौवाजों बा सोरबा गुबुन हारिजों हाबा जानो थांगासिनो नङा होनबा बेफोरबायदि गोबां भाइरेल जागासिनो दासान्दि ओमफ्राय दा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव दावराव जाबाय थाबाथ' लाब गैयालै नङा होनबा गावनि लाइफ सोरजों मा जाया नङा होनबा उनाव पस्तायगोन गावनो दा जों रावखौबो बुंनो हाया नङा होनबा बुंनो थाङोबा दायसो जायो नङा होनबा मालायनि लाइफआव इन्टारफेयार खालामना लाब गैया जाय सोरजों हाबा जायो जाथिगोन होनबा उनाव गावनो गारजानानै पस्तायबासो निजे बुजिगोन होनबा ओमफ्राय जेखिजाया बे सिख्ला जाहेथु भाइरेल जादों बे फट' नङा होनबा दा बेथ' आंथ' बुंथ'ला बेनि बागै जेखिजाया गाज्रि आरो बेयो फट'आबो भिडिअ'बो माने बर' सिख्लाफोर बायसिनो मोनखादां नुनायाव माने ओमफ्राय मानसिफोरा गोबां कनफिउस सोर मा हमनो हास्लाबै नङा होनबा जेखिजाया बेफोरबायदि गावनि फट'फोरखौ गाज्रि सोमोन्दो थाबाबो माने मानसिफ्रा आजिखालि थाखायो खिन्थु बेबायदि भिडिअफोर माबाफोर देखायनाय नङा होनबा गोबां लासिंसिं जायो बेफोरखौ स्टप खालामनांगौ नङा होनबा दा बेखिनियाव बुंना दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ स' माच